ये कॉलेज में एग्जाम चालू है, स्टूडेंट लोग सब भयंकर डरा हुआ है। अब हम यहाँ चालू करेगा डर का बिजनेस। चलो आओ, हम दिखाते हैं, आ जाओ। ये लग गया फैक्ट्री में मशीन, ये हो गया थोड़ी सा इन्वेस्टमेंट, और ये हो गया इनागुरेशन। अब देखिए 15 मिनट में इन्वेस्टमेंट डबल। उड़े उड़े हो गवा शुरू। वहां कस्टमर के आगे झुके पड़ा था और यहाँ कस्टमर आपके आगे झुकता है। उड़ेगा, बहुत ज्यादा डरा हुआ हो, वहां कस्टमर को बुलावे पड़ा था और यहाँ कस्टमर को भगावे पड़ा था। चला चला जल्दी करा, अरे दूसरों को भी चांस दो भाई, चलो। नरक जतन हिंदी सिनेमा फिल्म सुपरहिट पिके फिल्म नरक जतन नुबाय खेना ताबो चिनि त्रिपुरा हास्तेओ काइसा मते हानो मांगपिली जेहेनो भाइरेल अंगै तंखा अमो उंखा पित्रा कामिनी गंगा देवीनि बाबा गरिया मते मानमानि पुलाओ हंका बाबा गरिया चिकन छाका हाबिसिंनि नखरि फेमानि उलोबो 3-4 मासनि परे तोरि तासा कतर उंगमानि आमोनि रियागुलो ओ बाबा गरिया मुताय तासा रूप बदलक जागै शिव पार्वती ते गणेश नि रूप नामानि आमो ताबो चिनि त्रिपुरा सारनि न्यूज चैनल खुलो खान्यो जतो जागानो से भाइरेल अंगजाखाय नुगु हंगा कक हंगा मनो कुबु कुबु त्या पाथरनि दा महादेव पार्वती ताय गणेश अंगै थांगाना खोनाकाय बिशेष जाय हाय अंगु हाबेनो अमनो कुबु हिनै चिनि त्रिपुरा सारनि जतो सोशल मीडिया न्यूज रगो फुनुगु तंखा बाबा गरिया हातलानि पाथर नखरि पेपलामानि ताबोखाय रूप swlaijak शिव पार्वती गणेश अंगै काथ्याम अंगै थांका हनै आमते हाय मोतानि लीला चमत्कार आंले आनि जीवनो नुग्याखु ताबुनो पुलिया नुगु मते हाय काइसा पाथरनि मुताय अंगै swlaijak थांमानि हा ठीक न बोखावा आस्था थंगु बिश्वास थंगु बोखाबाय मानि मारक वासा वसु चिनि खावा फुते मारक नुगु हायबोना काइसा पाथरनि रूप बदलगै मते थांमाले अमन आं पुइले नुगु जदि ना आनि भिउवार्स नि बिसुङाव मते हाय चमत्कार आगिरबो नुगु तंनाय रखंगाय किसा कमेन्ट खायसादि नंनि एक्सपीरियंस रक बाहाय किसा शेयर खाय साहर जादि हिनकाय पित्रानि गंगा देवी जमातेनि अर हाबिसिनि मते नख्रमानि कुबुते ताताल अंगना हंका मनति किसा सिलेन हंगा रक नाय तंदि आनि चैनल पायासा हंका आं नंनो बिदिनो पुलियानो सानो चंगो आनि भिडिअनि मकसद नरनि केमनि बोखानो दुखरनानिया जास्ट काइसा महतै हाय गथना आगि नुग्याखु ताबुकनो नुगमाबाय बोसो जरतै बिसेस चाविमान बा बोसो जरतै बिसेस खायमान आमनो किसा सिना बागैसे अ भिडिअ सनामजागु पार्थनि हरजानि हर मूर्ति इंगि थांगु हमाकाय किसा बिसेस जाय हाय इंजागु तामने हिंकाय जों सामन मूर्ति बाहायके सनाम बरो काइसा कारिगर से आ मूर्ति ना सनामु इंगाखाय जों पिके हाय फिल्म रक नुंगमा बागै चिनि ब्रांड रक मते हाय रंगनो बिसेस जानानि रिया सामिया हायबेनो करक औदे बरक तो आस्था खान्या बिसेस खान्या जदि नरक बिसेस जाखाकाय नरक चावि मानो हंका जों तो बना हाम्या हनि साया तेल आनि भिडिअ जाजाखाय लाइक शेयर खादि ताइ चैनल जाजाखाय सब्सक्राइब खादि मते हेते बा कतल कतल भिडिअ मानानि बागै।